आंनो हरफादों नै। ए होमबा नोंनोसो हरफाबाय आरो। नै रादा ओंखाम ओंख्रि संनानै दोन आं आइमोनाव दसे थांब्रबनो। बेखौ दोनै। हाब दासो बाजारनिफ्राय फैदों दानो थांथारनांगौ आरो। दहाय मानोबा लेंहरदोंमोन थांब्रबनां बेखायनो। मानोथो लेंहरदों जालायखो? है माखौ खें खें सोंबाय थायो मानोबा फैसा नांथ'गौनो 10,000 बेखौनो हैब्रबनां। ए दहाय बिबनां फरायनायनि बिनायाव माबा माबि होनबाय दाना बिसोर बिनायाव हास्लाबलायै हैनो नागिरबाय। हाबाब न'नि मानसि लांथ'नाया मोनफिना जाजानो गिखो ना माखो नोंलाय? ओमफ्राय बिनि फरायनायाव फैसा हरबा मोनफिनगोन नोङो? हाब लेखा फरायनायाव खरसा जानायखौलाय बोरै मोनफिननांगौ जाखो? आं बुंबायना जा फरायबाय जाबाय लेखा फरायाबा थैयो नामा? आं थैदों आं जाम्बि जादों आंजोंसो हाया माथो। हिनजाव मानसियालाय बेसेबांथो लेखा फरायनांगौ फिसायनि सायाव जाखागोन नालाय। हाब अमराफा जोबोद मोजां न'खर सालायगासिनोलै नोङो। जेन'बा गावसोर खस्थ' खालामनानै जानायसो आंनि पेन्सनसो जागासिनो दं नोंसोरो। आदा नों हौवा जानानै हौवानि गुनखौनो लाखिनो रोङासै। बिफा आरो आं बिनानाव सासेल'खौनो खालि दुखुल' होयो। नंगौ आं फरायनायखौ गारनानै हाबा जाहैनो हागौ नाथाय आं हाबा जायोब्ला आंनि बिफा बोरायखौ सोर नायगोन? नों जुदि बाजैनि सिङाव थानानै संसार सोलिबाय थायोब्ला। रादा आइ आंहा थैनायनि सिगां मोनसेल' मावनांगौ दंसै। आं नोंखौ बुंदों नों हाबा जाहैदो। मा जाखो नोंसोरलाय मानो सिरि सिरि? नोंहालाय माथो खालामहैबाय थाया मोनाबिलि जालायबासो सफैनाय। हाबाब न'आव थांनायनि खोथा जाबाय लोंबाय रायलायबाय। मा आं गैयिखाय मोनजायाखै मोनलोङाखै नामा? बहा थांलायखो नोंना नावा? नै बिहामजो बेखौ नाय जारुआ गावनि गोसोथोनायजों थांबायनो। हो जोंना बिबो नाङा थांबाय खिथाया हसिया मानो थांखो बेलाय? आयै जावलिया गथ'आ। हाबाब मानो दानो बिदि थांनांगौ जाखोसै? फन हराखै नों खबर लाहराखै? मानो खबर लाबावनांगौ जाखो? नोंथ' बेखौनो लुबैखानाय ना? हाब नोंना आंनि थाखायसो हाबा जाहैदों होननाय जाथारबायहाय नोंना। हिनजाव मानसियालाय हाबा जाखानांखागोन ना। बिनानावा जोबोद फरायनो गोसोमोन नाथाय नोंनो एसेबो चान्स होआसै। ए बे हौवाया आंखौसो दाय होगारबायहाय। गोसथोनाय दंखायो बेना लेखा फरायबा फनसो ब्रुं ब्रुं रायलायखोमायोमोन बे। दाथ' नों बिदिनो बुंखासिगोन ना मानोना बिनानाव अबथिरा हाबा जानायनि दाया नोंनिनो। ए नोंनि बायदिब्ला नोंनि बिनानावखौ आंसो थिनहरदों आरो ना। फिसाफोर नांलाय खमलाय खालामनो लाब गैला। आंनि फिसाया जायजोंखि हाबा जाया गोजोनै थानो हाथों। गासिबो दायखौनो आंनो होजोबो नोंसोरो।